गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसिएट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ। साननैसो सिगां चिरां जिल्लायाव इभिक्शन खालामनानै बर'फोरखौ होस्रांनाय जाथाया थारैनो जोबोद दुखुनांथाव। गोबां बर' रायजो राजाफोरा आलाय सिलाय जानानै थानो गोनां जादों। थिग बिब्दिनो हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे नटिस फैबावदों दि फैगौ फेब्रुवारिनि 7 खालारखालि खैराबारि आरो दादगिरि ओनसोलनि हादानाव थानायफोरखौ होस्रांगोन होनना फोसाव बिलाइ नुनो मोन्दों। बे खालारखालि थारैनो बै जायगायावबो इभिक्शनखौ खालाममारोब्ला आरोबाव जोंनि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ' सहायबावनो गोनां जानो हागौ। उन्दै बैसोआव हाबा लानायनि बेरेखायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोरा आयेन दानानै होबाय आरो बेनि खामानिखौ जागायबायबो। बे आयेन बादियै दायो जोंनि आसामनि सिङाव थानाय गोबां जिल्लाफोरनिफ्राय गोबां लाइमोनफोरखौ उन्दै बैसोआव जुलि लानायनि केसआव हमबाय आरो उननि समाव आरोबाव गोबां लाइमोनफोरा उन्दै बैसोआव जुलि जानायनि दायाव हमजानो हानाय सम्भाबना दङ। दासिमाव गोबां जिल्लाफोरनिफ्राय गोबां लाइमोनफोरखौ हमनायनि खौरां मोननो हादों। आलफा आइनि सेल्फ स्टाइल मेजर बाबुल चन्द्र बरुवा एबा संग्राम सइकियाआ गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय ब्रान्च हेडक्वार्टार्सआव एडिजिपि हिरेन चन्द्र नाथनि साखाथियाव गावखौ गथायबाय होनना मिथिनो मोन्दों। प्रेगनेन्ट हिन्जाव आरो बिनि हौवा सानैबो गारि सिङाव अर खामनायनि जाहोनाव गोथाङैनो बिसोर सानैबो अर खामनानै जिउ खोमानो गोनां जायो। जाथाया जादों केरालानि कान्नुर होननाय जायगायाव। जेब्ला प्रेगनेन्ट हिन्जावा गावनि हौवानो उदै सानायखौ खिन्थाना होनानै जेब्ला बिसोरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालसिम थांबाय थानाय समावनो हरखाबैनो बिसोरनि गारिया अर खामनानै बिसोर सानैबो अरजों खामजायो होनना मिथिनो मोन्दों। अर खामनाय गारियाव गासै 7 मानसिफोर दङमोन होनना पुलिस मावथि सासेया फोरमायना होदों। बेनिनो उनाव जिरायनाय 3 बाहेराव ओंखारग'नो हायो, नाथाय सिगाङाव जिरायनाय प्रेगनेन्ट हिन्जाव आरो बिनि फिसाय सानैबो सिट बेल्टनि नांथाना थानायनि थाखाय अरजों गोब्राबै खामजानो गोनां जायो आरो बिसोर सानैबो अर खामनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जायो। बिसोरखौ बासायनो थाखाय थांफानाय 3 मानसिया गोबां बासायनो नाजादोंमोन, नाथाय गारिनि थाव सोग्रा टेंकिया बेरफ्रुनायनि थाखाय गोबां अर नाङो आरो बिसोरखौ रैखा खालामनो हायासै होनना फोरमायना होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय आइजोआ 26 बोसोरनि रिचा आरो बिनि फिसाय 32 बोसोरनि प्रजित होननानै मिथिनो मोन्दों। नायबिजिरनायनि उनाव मिथिनो मोन्दों होनना पुलिस बिफाननि सासेया फोरमायना होदों दि कारआ सर्ट सार्किट जानायनि थाखाय अर खामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। कान्नुर सिटी पुलिस कमिशनार अजित कुमारआ फोरमायना होदों दि कार सिङाव गाखोफानाय उननि 3 मानसिफोरा बारा जोखोम जायाखै, दा बिसोरखौ हस्पिटालाव चेकआप खालामनाय जादों होनना फोरमायना होयो। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय बर' हारिनि मोनसे जारिमिनारि थावनि बरखिल्ला बोरसिजरा हाजोआव गोदानै गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवाश्रम मन्दिरखौ लुफुंनाय जादों। बे मन्दिरखौ फैगौ 5 फेब्रुवारिनि मागो पुर्निमाखालि बेखेवनो लाहार फाहार खालामनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' आरो क'क्राझारनिफ्राय मुस्रि धरनीधर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो गोबां धोरोम दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोन्दों। क्लास 12नि सासे गथ'आ लोरबां आरो बेराम जादोंमोन जेब्ला बियो 500 हिनजावसा फरायसुलिफोरनि गेजेराव हारसिं गावल' एग्जाम होनो गोनां जादोंमोन। जाथाया जादों बिहाराव जेब्ला क्लास 12नि हौवासा गथ'आ 500 हिनजावसा फरायसुलिफोरनि गेजेराव गावल' हारसिं हौवासा फरायसा बेखौ मिथिनानै लोरबां आरो लासैनो बेराम जालांदोंमोन। बिनि बिमादैया फोरमायनाय बायदिब्ला हिनजावसा फरायसुलिफोरनि गेजेराव गावल' हारसिङै हौवासा फरायसा जानायनि थाखाय बियो नार्भास आरो लाजिनानै खर' सानाय बेराम जालांदों होनना बिनि बिमादैया फोरमायना होदों। बेनि उनाव लोरबां जानाय हौवासा गथ'खौ
खाथिनि हस्पिटालाव लाङो। दायो बे गथ'नि हालोदा मोजाङैनो दं होनना मिथिनो मोन्दों। जाथाया जोबोद सोमोनांथाव। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थाना आरो सान्थिपुर पुलिस आउटप'स्टनि सिङाव थानाय देवस्रि महनपुर गामिनि रायजो राजाफोरा जयै ओंखारना देना मुर्मु मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय हपना दुदु मुंनि सासे सुबुंखौ हमना लाबोना सान्थिपुर पुलिस आउटप'स्टआव गथायना होफैयो आरो बेजों सोमोन्दो थानाय माखासे दायनिगिरिफोरखौबो थाबैनो हमनानै फासिनि साजा होनांगौ होनना दाबि दैखाङो। मिथिनो मोन्दोंदि बुथारजानाय देना मुर्मुनि अनजालि बिसि आरती मार्डिया गोलाव समनिफ्रायनो हपना दुदुजों सिरि सिरियै मोजां मोनखोमालायनायनि जाहोनावनो बे जाथाया जादों होनना रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायना होदों। ओरैहाय बे जाथायखौ लानानै रुनिकाटा पुलिस थानानि अ.सि. बिप्लब कौर बिथाङा रायजो राजाफोरखौ लोगो हमो आरो जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरना हमनानै लाबोनाय दायनिगिरि आरो बेजों लोगोसे लोब्बा थानाय माखासे दायनिगिरिफोरखौबो थाबैनो हमनानै साजा होगोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।